Sirangni Dhaligaoni Township Thanai RCC Noblanga Khungfungba Universe Assam and Miss Teen India 2026 ni Zeptha Badenai. Be Badenai winners and Hadang Pinky Bosmotari. First runner up Disa Chinal are second runner up Outhaye Sweetie Goyaria. Badenai ni Bagai Guare Permena Haye Aruna Entertainment Cooperative Society Limited and Art and Motion Dance Studio and Society ni Bibangiri Zaiklong Bosmotaria. दिनैहाय मिस इउनिभार्स आसामनि ग्रेन्ड फाइनालि देरा जाहैबाय 23 एप्रिल 2026 बियो फैयै फैनानै सप्तासे रिहार्सेल खालामनायनि गेजेराव दिनै ग्रेन्ड फाइनाल जानानै थांबाय। बेनि गेजेराव जोंहा उइनार हिसाबै पिंकी बसुमतारी फ्रम तामुलपुर, जों बिथांखौ एसे फार्स्ट एबार माने बर' कमिउनिटिनिफ्राय स्टेट रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जों फार्स्ट टाइम मोननो थांबाय। जों बिराद प्राउड, आङो सेटिसफाइड, माने आंनिनो स्टुडेन्टमोन मिस बर'लेण्ड सेकेन्ड रानार्सआपमोन। दिनै मिस बर'लेण्डनिफ्राय फैयै फैनानै दिनै मिस इउनिभार्ससिम थांनो हानाय आं केन्डिडेट दिहुननो हाबाय। बेनि थाखाय आं जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर एबा आंखौ जाय बिथांमोना सापर्ट होयो आं बिसोरखौ थेंक्स होगोन दिनैसिम आंखौ बे लेभेलसिम सौहैहोनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मिस टिन आसाम बिथाङाबो आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन अक्ट'बर मिस टिन इन्डियायाव। पिंकिया रिप्रेजेन्ट खालामगोन मिस इउनिभार्स इन्डियायाव आसामखौ, बे जुलाइआव जागोन। दा जोंहा मिस टिन इन्डियायावबो